दैमुं इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय लोगोफोर दिनैनि बे गोदान ब्लगाव गासैखौबो बरायबाय लोगोफोर दिनैनि ब्लगानो जाहैबाय आंनिया बैसागुनि जोंनिया मागिनानै मोसानानै जोबखांबाय आरोना मागिनाय मोसानानै जोबखांबाय ओमफ्राय दा जोंनिया दिनै सात बिहु नालाय ओमफ्राय जोबनायावहाय जोङो खाना जानो नागिरदों आरोना लोगोफोर जोंना खाना जानाया जागायबायानो दिनैहाय बिदिब्ला लोगोफोर जोंनि खाना जानायनि भिउखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनोसै आं थुदो बिदिब्ला लोगोफोर आंजों लोगोसे अननानै भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामबाय लोगोफोर थुदो बिदिब्ला लोगोफोर थांनो ओंखारबाय आरोना खाना जानो बैसागुनि दाखालि साननै मागिदो आरोना साननैयाव आं सानसेल' थांदों बेयावबो आं थांजोबाखै आरोना मेंनानै ओमफ्राय नै माखासेफ्रा दा मालाय जौ बिदै लोंगोन आरोना ओमफ्राय आं खोरदै रोसिखौनो लाबाय न'निफ्राय खोरदै रोसि लाबाय लोगोफोर बेखौ लोंनो थाखाय मालायफ्रा दा जौ लोंबाथाय आं बेखौनो लोंसिगोन आरो बिदिब्ला लोगोफोर अनला भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आंबो आसा खालामबाय नायगोन होननानै थुदो बिदिब्ला आंजों लोगोसे लायाखै दहाय मा एवदों आगै मा एवदों होनाङै जानाय बायदि बेदरखौ लाबोयो बिसोरना मा खाथियाव खनसे बया मोजां मोनखाबाय जाबाय जोङो बेदर दंबावोमोन मानसिफोरा दे असक जादो जाखावदो मैया मोसानायनि बान्थाया दासो मोनदों ना सेरेब दंथ' इनो दुंग्रायाव लाबाय दे नै जोंना बायदेवा माबासो स्प्राइटसो जाखांबाय जों खाना